Finally लोगोफोर दिनै नै हा सुदों जोंनि माइबारियाव नायनो हागोन नै बे मेसिनाथ' स्टार्ट जायाखैना ओमफ्राय नैबे गय नुदोंना बे गयनिफ्राय थाबायनोसै आं नै इन्टार लिरनाय नुदों बाव खेबसे टिट सिरदो जाबाय नै मेसिना स्टार्ट जाबाय नांबाय नै वेलकाम बेक टु माय चेनेल Priyambodo ब्लग आच्छा नोंथांमोनखौ दिनैहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरा हरलाबाय नैबे चेनेलनि गेजेरजों ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एकदम सबसे आलदा आरो माने होनोबा नोंथांमोनाबो नाय एसेसो एक्सपिरियेन्स मोनगोन माने भिडिअखौ जोबजासे नायबा एक्सपिरियेन्स मोनगोन आरो दिनैनि भिडिअआ आलदा टाइपनि ओमफ्राय भिडिअ लाबोयाथ' बिराद गोबाव जाबायमोन दिनै डेन्जार भिडिअ लाना फैबाय आरो मानो होनोबा दिनैहाय जों हाखौ जोंनाथ' हा फाट्टा लेन्ड फाट्टा गैयामोन नालाय बेनि थाखायनो लेन्ड फाट्टा बानायदों ओमफ्राय हा सुदों आरो दिनै हाखौ मारै सुयो नोंथांमोननो खिथालांसै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायबानो जाबाय मेसिनजों मोरै मोरै सुयो मोरै मोरै मायो आंबो फार्स्ट एक्सपिरियेन्स लागोन आरो गोसोआ गुद गुद मोनलायदों ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो नुलांजोबगोन गासिखौबो फाइनालि लोगोफोर दिनै नै हा सुदों जोंनि माइबारियाव माने दासो फाट्टा लेन्ड बानायनो नागिरदोंना आयु बेखौनो सुगासिनो मेसिना बेसेबां खारो नायबानो जाबाय मा होनदों मारै नायनो हागोन नाय दुब्लिबारिया बेयावनो सुदों आरो थांबाय नै हाबख'जोबनानै सुबाय नै आयौ फाट्टा नै दै अजों ओरै नै बेजोंसो आयै सिजोब्बायलै सेस गस्ला लंपेन्ट सिजोब्बाय दा माखौ गाननानै थांबाव फाग्ला बायदि खस्थ' मोनबाय नै सिजोब्बाय फुरा गाइस फार्स्ट टाइम सुबायना एक्सपिरियेन्सबो मोनसिगोन हाखौ बोरै सुनांगौ नै बेजों बेयावनो सिखारगासिनो जोंना दिनैसो फाट्टालै फाट्टा सुनाय गरिब मानसिना थख्रि थख्रि सुजोबनांबाय नै हाखौ बारा मोनथियाब्रा आङो नै बेजों थाबायबाय नै बेजों बाहालि दं आयौ गाजाला गाइस साला आयौ नै बे सिं थांनांगौनो बेनो औवा सिं जंगलियान बायदि एरसोनांगासिनो नै हा मोननो थाखायबो बिदि सरकारनिफ्राय बायनानै लानांगौसो जायो हाखौनो माने सरकारनिफ्राय हा बायबाय आरो बेखौनो सुनांबाय दिनै नै फाइनालि बिराद खस्थ' सुनानै फैबाय आरो नै मोनथारसै बावला होनबाथ' नोंखौ नाङा बावला नै बेजों ओरै सुगासिनोलाय मोस्रोम थोस्रोम अरग्लिबोजोब्बाय नै मेसिना माबायदि आंहाथ' गैजाखाया नालाय बारा एसेल' नायनो हागोन नै बेसेबां थांखो दा सिं एरसोनाय ओइहाय स्टार्टना नै नायनो हागोन माबायदि सुनांगौ औवा सिंबाबो एरसोलाय एरसोलि नुवाखै एरसोलाय एरसोलि बेनिफ्राय ना गावनो फाइनालि नायदो नै बेसेबां जाखो इन्टार फाइनालि कमप्लिट गाइस कन्टिनिउ बेजों सुजोब्बाय बेखौ ओरै नै ओमफ्राय लाना ओरै एरिया गिदिंबोबाय औवा सिं बेसेबां सिं गिदिंनांदों जिफोरबोजोब्बाय आथिं आखाइ नै गोजा गोजि गलाबोजोब्बाय सिबोजोब्बाय सेसखासै माइ टेस्टिं हेलौ आंनि हाया बेसे बुरजा ओंखारखो गोख्रै खिथाहर हकि थकि ना मा हा सुग्रासो खिन्थु बे रायलायग्रा नङा हेलौ हाया बेसेबां ओंखारखो
गोख्रै इनफरमेसन हर फाग्ला फाग्लासो बानायफैबाय नै खनायाव लाबो खुमानानै मन्दलफोरनि हासुराखौनो दैयाव सोमनासो लांगारखां दा नै र'नो एस खालामनानै हैनो नामा थ' गाइस दायो माइ गायग्रायाव सुना फैखांबाय ओमफ्राय नै आं दा सुनो लाबोबावलायबाय आरो माबाखौ सुनजो बिथाखौ जोंनि न' बिथाखौ फुरा सुखावजोबनासो दं मेंसोमबोजोबखाबायलै सयथिनोबो नायलांबाय दा भिडिअखौ दिनैनि भिडिअआ एसे इउनिक आलदा स्टाइल आरो माने हाखौ बोरै सुयो बेफोरबायदिखौ नोंथांमोनाबो सोलोंनानै लानो हागोन नायनो हागोन नै बे मेचिनाथ' स्टार्ट जायाखैना ओमफ्राय नैबे गय नुदोंना बे गयनिफ्राय थाबायनोसै आं नै इन्टार लिरनाय नुदों बाव खेबसे टिट सिरदो जाबाय नै मेचिना स्टार्ट जाबाय दायो थाबायबाय आं जोंहानि हा सिमा सिमा हाग्रा जोब नै फुरा सौसिजोबनांगौ जंगलियानजों एवना दोननो रोङाखै माने जाब्रबनायसोना खबरा बेजों ओरै थाबायनोसै आं फुल थाथ'नाय गैयै बेनो आरो मारै सुयो नोंथांमोनाबो नायनानै लाखा आरो मालाबाफोर सुनोबा आंबो दिनैसो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लादों जोंनि हाया अबेजों गोलैयो बेखौ नायदो बारा गैया गरिब मानसिना हाफ्रानो गैया नै बेसेबां खारदों दा 322 बेजों ओरै फैबाय देव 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 बेजों ओरै फैबायना बेजों सिदा ओमफ्राय ओरै सेर सेर लांसै गसाय बेबायदि हाग्रा गेजेरजों सुलांनांगौ मालाय मामुलि नायदो आरे आथिङासो आयौ हाग्रा लाबाबो मानसि खस्थ' नायदो बेजों थमब्ले सिनखावलांनांगौ आङो हाग्राया जंगलियानजोब आयौ बोरैबाल' रायलफ्राल' बारसिनलाबायदो सेसखासैलां खैथिनोबो नै सयथि फाग्ला बायदि जायगा आयौ जंगलियान बेजोंनो सिदा ओरै खम जाफैबाय हाग्राया स' फाइनालि लोगोफोर जोबथारसै नै सुनाया फाइनाल राउन्ड आंबो ओमफ्राय सुदोंमोन ना हा थाबायफैगोन दा थाबायफैगोन बेजों बरिया फाइनालि नै बाव जोबफैबाय हाया संग्राम बिसिमावनो आरो ओमफ्राय नै बाव जाखांबा नैफ्राय इन्टार खेबनै थुनांगौ आरो दहाय फार्स्टआव खेबसे खेबनै नैलाय बेनो जाहैबाय थांखाजोब्बाय बिथिं जाबाय दोरदबाव जेबो नंला दायो जों हाखौ सुखांबाय आरो फुरा आंना सुखांजोब्बाय माने जोंना सुनांगौ गैला मालायनि सुनांगौ दं अनेक दं दिनै सानसेबाबो हाबावनाथाय मेचिना बेरग'लाजोब्बायदां नै आंजों फाग्ला बायदि खस्थ' जायगाजों हाबबाय सुनांबायना नुखाबाय नोंथांमोना मारै सुयो फार्स्टआव नैखौ बोरैबा खालामना गावसोर बानायना हरखायो इन्टार होदो थाबायद्लाबाय थादोल' सिखारजोब्बाय आंथ' बुजिया नै बोरै सिखारखोथाय बेफोराव सोरबा मिथियोबा बिनि हिसाबखौथ' आं साननो रोङा नालाय जिखुनु जाया थाबायनानै लाबोबाय हैनोसै गावसोर मा रिजाल्ट होयो बेसेबां खय बिगा ओंखारो बेखौ जासिगोन आरो बेनो आंनि हा गोसोआ गोजोननायबो मोन्दों मानो होनोबा दिनै फाइनालि कासानिफ्राय गावनि नाम जारि जासिगोन नालाय गोसोफ्रा हेपि मोनदों आरो एसेबाबो बुरजाबाबो मारैथो सरखारि नाम हायाव थाबाय थानो नङा होमबा ओंखायनो बानायनानै लाबाय दिनै बेफोरबायदि मेचिनखौबो दिनैसो फार्स्ट टाइम इउज खालामनो मोनदों आरो बारे हेपि गोजोननाय मोनखागोन एसेबाबो थ' रायजोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय आरो फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाबाय आंबो आरो सोरबाफोर सुखांनो मोनबायबा खिथाहरदो
ओमफ्राय मा होनो आं बिराद लेट भिडिअ लाबाय नङा होमबा बिराद गोबावनि उनावसो दिनैसो मोनसे भिडिअ लाबोलायबाय मानो होनोब्ला समानो सोलाबाखैबो आरो भिउस फैयाबा बिराद भिडिअ लाबोनो बायोलै बेनो आरो